오상상 मालाय लोगोफोरनि अनलायनायाव बिसिं होनानै गावसा आंनि आंनिया फाप जासिगोन आं बुंनायनि उनाव बे उन्दै गथ'खौथ' बिसोरो जोबोद नायनो बागोन गावनि फिसा नोङा होननानै जोगारगोन ए फाप नांगौबा नांथोंसै रांल' नांगौ आंनो ओ नानि नानि उइ ओ नानि नानि नानी ओइ ओइ माथो खावब्लासोलाय औ सार र' आं सियार लांनि बोरै बोरैथ' आं सारमोननि महरैब्लाबो नोंसिनि न'खराव फैया जोबोर गोबाव जाबायमोन सार नाथाय दिनै फैनाय जाबाय सार मानोथ' फैदोंमोन खावब्ला बै नोजोर थिखादारा ना सार बियो जोबोर गाज्रि मानसिलै सार सारमोना बिखौ नोंसोरनि खुरियाव हाबनो होयियानो जोबोर मोजां जादों सार नङाब्ला बि जानो हागौमोन आंखौबो साला हाखराव खोख्लैगोमोन बिसैमिया बिनिखायनो नोंबो मोजाङै सोलिनो नाजा गुबुननि बाथ्रा लानानै सोलियोब्ला नोंनि माइरङाबो गोमागोन ए सोर आफा बोराय बाथौ आंखौ मालायबायदि इनाय फान्दाय सुला थगाय सुला होननानै दासान सार आं मालायबायदि नंखाथारा सार नानि नानि उइ मा ओंख्रि जानाय नानि मा नानि नानि बुंबाय थाखोब्रा नोंलाय जाम्बा जाम्बालाय हिन्जावसा नङा बियो हौवासासो हाबाब हिन्जावसा गथ'खौलाय माबोरै बाबु बुंनो बियो हिन्जावसासो ना हिन्जावसा नङालै हौवासासो नोंगौ सार हिन्जावसा नोंगौ बियो आं मेडिकेलाव नुथारदों ना सार हौवासा माब्लाबाबो जानो हाया सार बियो मा मेडिकेलाव नुनाय बाथ्रा बुंखो नोंलाय मेडिकेल हिन्जावसा नङालै हौवासासो ओ बिदिब्ला मेडिकेलावनो गरबर खालामदों आं साननाया नंमारगौसो न साया लोंग्रोदो माब्ला साहा बानायब्रबलायखो मेडामालाय मा गरबार खालामनायनि बाथ्रा बुंदों नों खावब्ला नोंसोरनि लोगो खर' गिदिरखौ मेडिकेलाव स्रोदै डक्टरजों रायलायखानाय नुखादोंमोन आं बेलाय डक्टरनो रां होनो थाखायसो रायलायदोंमोन नोंसोरथ' आंखौ फोथायखानाय नङा थार बाथ्राखौ बुङोब्लाथाय मानसिफोरा फोथायनो गोब्राब मोनो ए बुंला दे नोंसोर आंखौसो गाज्रि मोनगोन मा बाथ्राब्रा खावब्ला गाज्रि मोना दे दे बुंलाय फै बिदिब्ला खाथियाव फै फै खाथियाव हिन्जावसाखौनो जागोन सानखादोंमोन आं साननाय बायदिनो गसाया आंनो हिन्जावसाखौनो हरखादोंमोन नाथाय बे खर' गिदिरा मानो बिदि मावखो आंनि फिसा हिन्जावखौ सोलायनानै मालायनि फिसा हौवाखौ आंनो मानो होखो जायखिजाया सार नोंसोर मेडिकेलाव थांनानै सोंनानै नायग्रोदो आं बुंनाय बाथ्राया नंमारगोन ना नंमारा दे सार बिदिब्ला बिमा बाथ्राखौ जों इसे साननो गोनां जाबाय खावब्ला बुंनाय बाथ्राया बेसेबां सैथो आइलाय आंनो पुतला नांगौ पुतला नांगौ नोंनो पुतला हाफि गथ' थां नोङो आंनि फिसा नङा बाबालै आंनो पुतला नांगौ आंनो पुतला नांगौ बाबालै आंनो पुतला नांगौ सिरिथ' नांसिननिया गथ' बाबालै आंनो पुतला नांगौ नोंसोर आंखौ मानो रागा जोंदों आइलै बाबालै नोंसोर आंखौ मानो रागा जोंदों आंनो पुतला नांगौ वेलकम डॉक्टर वेलकम नैबे रांखौ लाग्रोदों गासै से लाग्रां नङा होमबा औ
셀라가 허르그네 잡아이 셀라가 우나 허르그 나타이 저벗 참을리 비시르 저벗 철그라만치 버리바 홈자는 구자이 블라 증 사탐부 젤로 타는 오케이 능탕 능타지 비신다 칼람나 삽구 무장 비디 블라 비파? 어우 바트라고 정어 닥터노 당나니 성인연가 함자식은 아르 바트라 능마르굴라 정 꼴까테오 당니시 앙하 꼴까테오 하동카이 고토코 가르나니 당니시 비여 마자이 자등시 어우 비디코는 칼람낭스근 닥터 능탕 능탕마는 예시방 이내 가만히 먹고 이나이 가만히 마네. 능타마는 앙니 인저 사고 도고 설레나네. 후와 사고 도고 허르나이. 앙니 비시야 더 인저 사고 쓰나기를 가득문. 능타가 아르 션니 그탈라나이. 릴렉스 능탕. 능타 앙코 라그즈 바자네누아. 마는 아즈 그 데딩라 즈니 세오 게데르 보스톤. 베이 보스니 비튼 바디에이네. 즈응 베 미디글로. 페센퍼코 트리트먼트 칼람낭고 자이. 능탕니 르그 코로 게데라토. 피샤 인저 코나가 헌나네. 피사 호와 코스난고 혼나네 정니 보스니오 비둥문 에세가 보니노 능탕아 보사 비튼네 내레진 보스니 비튼 바이데 카마니케 모든 라하 게야 능탕 코로게 데르코 에 세방 포타이 캡소 혼나네 앙 마블라바부 산페라김 바발레 능스르 모브 당내네 기데 앙부 당부기 바발레 능코 카나가란당 바능기 카나든 비코 카나든 수니코 앙 입사 농아 비여 랑순이하고토 능정 입사 농아 정 입사 농아 능코 카나네 등근아 능탕네 비즈니스 아다 산네 무장이 설리가 신나? 산남고 괴한탕 저벗 무장이 설리가 신동 능탕네 무장 라토장네 무장 네 탐인바 네이다 자세 그단 치카다르 피등 네 배 치카다라 증니 프라이 세르자 시엠 온타이 랑보근 오 무장하네 어이 폰 피등 헬로 능탕니노 혼니마 세군자라 마? 이는 배 능탕네 상처랑 거고 태나 할랑지 앙니농라 비앙리 피아농아 어디 가보 인탕아 미풀 바차고 마봉네 산등 산세랑 골라나네 능탕능탕니는 오너 당핀드 앙골까대오 당니세이 앙하 네니베 능탕즈 제빠시오 문득일라 산세랑 골라이피 네니 비바나 능탕니 아카요 앙피바이 능탕문아 타투드 앙하문체 기딧 크이프자벌 에이 능탕니 토피알라이 하 능탕니 토피아이 바이가운동 바이가운 바이가오 어우 데데운바데 능탕문 타드 탕 시방 온타이 비카비마 밥시르 가우스니 피샤코니 비디 카나갈랑 마입시르 다갑 바부데이 다갑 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 키리 타바부데이 시방 이네 비마 밥시르 온나이 그이타리 가우니 피샤코니 비디 해갈랑 나 하바입시르
보비비 가진 갈 급실. 다갑 바보 다갑 다갑. 넌 코앙 패들 근데 앙 능나 가리 바이나 흑은 아르 볼 바이나 흑은데 바보 데이 다갑 데이 바보 데 데이 아 바보 내님 와디 님프라이 상처로 농리야 게렘샤 뭐해 탕루? 속레 자랑브라. 자양은 속레. 슬레슬. 자양은. 누브라자. 자양은. 에이 다투러. 니니니. 자양은. 고독을 회사건데 속보다 스베타네 비디 마다 스베타그. 오스테마브라브. 본두 मा खबर गाज्रि मानि थाखाय मा होनना फोरमाय बावनां सान्नो नामाब्रा सासे सिख्लानि थाखायनो बिदि जानांगौ जाहैबाय होमबा फंबाय नोंखौ थगायनो सिख्लाखौ आं हमना लाबोबाय दानि सों नोंखौ मानि थाखाय गारदोंमोन बेथ' आं गोसो थोनाय सिख्ला नङा हा नों बुंनाय बायदिबाथ' सिख्लानि साइसा बिदिमोनानो ना बुंनाया बुंदोंमोन नाथाय बे नङा आदा मा नङा थैबायलै दानिया रास्कलफोर साला बबेनिबा साननो रोङि खाना गुन्दाफोर ओइ सेंग्राफोर खामानिखौ सानै हयै मावनांगौ आं बायदि सिख्लाफोरा नोंसोर बायदि सेंग्राफोरजों गेले जाग्रा पुतला नङा ए सरीलै सिस्टार सरी गोरोन्थि जाफ्लांबाय हाट मोसौफोर गोदाव सोराव गेरेमसा नों बिखौ दोनहैनाया गाहाम जागोन खोमा मानोना बेवहाय थासारिया बांद्राय मोजां नङा बाइकआव गाखोदो मैना बाइकआव गाखोदो आंहा नोंजों जेबो सोमोन्दो गैया हगार आंखौ डिस्टार्ब दाहो बाइकआव गाखोदो ना हगार हगार आंखौ
마레 마골로 레베 다 그러시르 허스만 바르